Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ आसामनि माखासे जिल्लायाव कारफिउ सोलिबाय थानाय समावनो गवालपारा जिल्लायाव मोनसे जाथावै जाथाया जालाङो गवालपारा सहराव थानाय महात्मा गान्धीनि आखाइ आरो लावथिनि मुसुखाखौ सोरबा दुथाङा सिफायना गालांदों बे जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे सहरनि गेजेराव बेबायदि जाथाय जानायखौ लाजि मोननाय फोरमायदों लोगोसे दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनो थाखाय दाबि दैखाङो मख'नो गोनांदि बे ओनसोलाव सीसीटीवी केमेरा गैयैलाय ओनसोलनि सुबुंफोरा थाबैनो सीसीटीवी केमेरा लगायनांगौ होननानै गवालपारा पुलिसनिसिम खावलायो नैथियाव दङ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमोद बर'आ दिनै कच राजबंसीनि माखासे जेंनाखौ लानानै अल आसाम कच राजबंसी स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरिफोरजों सावरायज्लायदों बे सावरायलायनायाव बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङाबो नुजाथि दंमोन थामथियाव दङ क'क्राझार जिल्लायाव फिन जिनाहारिनि जाथाय क'क्राझार जिल्लानि सालाकाटि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय नयासरा थामथि खोन्दोआव मैया मंगलबाराव 65 बोसोर बैसोनि सासे बोराया 16 बोसोर बैसोनि देहायारि जेंना गोनां एबनर्माल उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजद थिखांदों अजद थिखांनाय बादिब्ला जिनाहारि खालामग्रा बोराया ना फाननायनि खाबु लाना नखराव रावबो गैयै समाव देहायारि जेंना गोनां उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामो जिनाहारि खालामग्रा बोरायखौ धुबुरी जिल्लानि साफर पालपारा गामिनि नगेनदास होनना सिनायथिनो हादों बोराया गाज्रि खामानि मावदों होननानै गावनो सिमान जादों मख'नो गोनांदि ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा सालाकाटि पुलिस आउटपस्टआव बोरायखौ सोमजायना होनायनि उनाव नखरनि सुबुंफोरा मोनसे गसर थिसनो ब्रैथियाव दङ गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखाय बे बोसोराव बोर्ड आनजादफोरखौ खुंनाय जायासैब्लाबो गुबुन गुबुन नेमनि गेजेरजों आनजादनि फिथाइ फोसावनो आखायाव लायो आसाम HSLC आनजादनि फिथाइखौ फैगौ 30 जुलाइ शुक्रबार खालि फोसावगोन sebaonline.org results.nic.in 2021 results.sebaonline.org वेबसाइटआव फरायसाफोरा गावबा गावनि फिथाइखौ नायनो हागोन बेराफारसेथिं HS आनजादनि फिथाइखौ फैगौ 31 जुलाइ शनिबार खालि फुंनि 9 रिंगायाव फोसावगोन बाथियाव दङ तामुलपुरनि अनगायैबो आरोबाव गुबुन जिल्ला जानो थांगासिनो दं बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय प्रमोद बर' बिथाङा गामि दानख'नाय आरो सुसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ बे जोबनायनि उनाव बिटिआरआव आरोबाव गोदान जिल्ला जाबावगोन होननानै बुङो प्रमोद बर' बिथाङा आरो आसाम सरकारा खोथाखौ खोनासंनानै मोनसेनि उनाव मोनसे मावफुंनो आखायाव लादों बेनि थाखाय साबायखर बावो बिथाङा लोगोसे जोंनि बर' लाइमोनफोरा 2000-3000सो डिफेन्सआव साख्रि मावनो खाबु मोनगोन होनना जों आसा फारिदों बिनि थाखाय गासै बर' लाइमोनफोरखौ साखाफारा जानो आं खावलायो NDP फोरनि थाखाय स्पेसियेल थागोन नाथाय गुबुनफोराबो बेवहाय समान समान स्कपखौ मोनगोन लोगोसे बाथानि हानजाखौ साबायखर बावनानै बिथाङा बुङोदि आं साबायखर बावदों बाथानि दैदेननायाव मोनसे फिसा टीम हाग्रायाव थांफिनदोंमोन बिथांमोना रागा जोंनानै दिनै न'आव फैफिनबाय आरो दायो जों बयबो बिदा फंबाय बयबो ज' थानानै थांनाय बोसोरफोराव थांनाय समफोराव जेफोरखौ मावनो हायाखै बेखौ मावनांगौ आरो मोनसे जौगासार हारि दानो थाखाय बयबो जानजि खाफ्रानो नांगौ होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।